खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जानुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा जानाय लोंनायाव लिंहरजानो हागौ, रंजा खुसिनि दिन जागोन। वृष राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, जानो लोंनो सुख गैया जानो हागौ। मिथुन राशि। जेरावखि थाङा मानो नोंथांखौ सुथुरा सोफै खालामगोन, सुथुरा नाख्रेबनो नाजागोन। कर्कट राशि। बेफार फालांगि मावोब्ला मुलाम्फा जानो हागौ, धोन आरजिना लानो हागोन। सिंह राशि। नोंथांनि जौगानायानो बयनिबो नोजोराव गोग्लैगोन, सुथुरजों मेगन साजागोन। कन्या राशि। गोसोआव गोग्गो आरो गोथार साननायफ्रा सोमजिगोन, रंजा खुसिनि दिन जागोन। तुला राशि। हास्थायनानै थाखुमानायखौ मोनैयाव गोसोआ बोरनो हागौ, साना असान्थियैनो थांगोन। वृश्चिक राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामनाय खामानिया जाफुंगोन, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो हागोन, साना रंजा खुसियैनो थांगोन, खैफोदा गोजान जागोन। मकर राशि। न'खराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, साना असान्थियैनो बारलांनो हागौ। कुम्भ राशि। खामानि दामानिफ्रा मावब्लाबो जोबनाय नङा, देहाखौ खस्थ' मोननो हागौ। मीन राशि। गावनि फसायनाय हिन्जावजों जुलिनि रादाय खानो हागोन, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.